सोर सोर पनिर जानो गोथाव मोनो कमेन्ट खालामहर आं हले बिराद गोथाव मोनो दिनैहाय आं संनो नागिरदों पनिर आलु टमेट' आरो सयाबिन स' आङो दिनै पनिरखौहाय एवनानै लाग्रोनोसै फ्राय आरामनो बे फ्राय जाखांबाथाय आङो बेयावनो सयाबिनखौहाय एवनानै लाबाय आरो ओमफ्राय सयाबिनखौलाय मा एवनो गोबाव बेथ' मोनखानाय ओरैनो एसे हालदै संख्रि होनानै आं एवनानै लाग्रोबाय बिनि उनावहाय आङो बेखौबो बोखांनानै दोनबाय आरो ओमफ्राय ओरैहाय आङो आलु बयल खालामखादोंमोन आलु बयलखौहाय डाइरेक्ट संनायावनो होनोसै दा सामब्राम बानलु होबाय बानलुखौ थाइसेल' होदों आं मानोना आयानाबो जागोन नालाय बे ओंख्रिखौ बिनिखायनो आङो आलु जानो गिनानै थाइसेल' होदों आरो थ' जोंहा सामब्रामा आराम फ्राय जाबाय बिनि उनावहाय आङो नै आलुखौ होबाय आरामसे दैखौहाय सरदनानै आरोना बिनि दैखौ बाट गारा दे आङो बिनि दैखौहाय दा दै होनायनि जायगायावहाय बेखौनो होगोन आङो ओमफ्राय टमेट' होनानै लाबाय एसे फ्राय खालामनायनि उनावहाय सयाबिनखौबो होनानै लानोसै आरो आं हले बिराद जानो लुगैखादोंमोन टमेट' पनिर आलु सयाबिन आरोना दा दिनै फाइनालि आङो संनानै मोनजानोसै आरो सोर सोर गोथाव मोनो कमेन्ट खालामहर लोगोफोर बिनि उनावहाय नै आङो दैखौहाय होनानै लाबाय आरो आलुआथ' अलरेडि रुइखानाय ओरैनो जब जब आङो एसे फ्राय एवनानैहाय पनिरखौ आराम होनोसै आरो एसे थुग्लिनोसै मानो होनबा ग्रेभि जायोना नै नुवाखै बिराद गोथाव नुबाय नोंथांमोना माबायदि सङो कमेन्ट खालामहर आंनि संनाय स्टाइलखौहाय नोंथांमोननो शेयार खालामबाय नाथाय मालाबा समावहाय बेलेग सङो आरो दिनैहाय बिदि सिम्पोल संबाय पनिरखौहाय आङो होनानै लाबाय नै एसे एरनानै आङो बिनि उनावनो दै एसे होबावनोसै आरो मानोना हौवा मानसिफ्रा बिदै गैयाबा जानो हायाना हिन्जावफ्राथ' जाबजोबबावो जायो बिदै गैयाबाबो बिनिखायनो दै एसे होबाय आरो मानो होनबा जोंहा दिनै बारा मानसिबो गैखाया साथामल'मोन बेखायनो बारा होआसै दा दै होखांनायनि उनावहाय बेखौ दसे खोबनोसै गोदौहां जाबा नै एसे हाइजें आरो सामब्राम गुफुर देनायखौ होबाय आङो ओमफ्राय ओरै फारसेथिं आङो पापरखौ बिराद गोथाव मोनखायो ओंखामजों जाफानो ओमफ्राय आयानाबो बिराद गोथाव मोनो बिनिखायनो आङो पापरखौ एसे एवनानै लाबाय पापरखौ आङो बारा एवासै मोनाना बिदिनो सासेयाव मोननैल' एवदों आरो ओमफ्रायहाय पापरखौहाय आङो एवनानै लाबाय बिनि उनावहाय आङो ओंख्रिखौ नायबाय आरो गोदौगासिनो आरामनो जोंना ओंख्रिया मोनबायनो नोंथांमोना माबायदि नुदों कमेन्ट खालामहर आरो सोर सोर गोथाव मोनो लास्टाव आरो बेखौ बुंबावबाय आरो कमेन्ट खालामहर अननानै आरो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना मा नायनो लुगैदों कमेन्ट खालामबानो जाबाय स' आंना ओंख्रिया मोनबाय जानोसै गुदुं गुदुं टाटा बाय बाय